आं आरो मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों। आं दा बेखौनो बुंनो सानो जोंनि बर'नि गेजेराव मा जामारगासिनो मेलेमानो गैला नामा? खालि बरनाम बरसि खालि जाथाय खालि जाद जादल' खोनासै। मा जाबावगोन जोंनि बर'फ्रा? मा खालामनाया मोजां जाबावगोन? सोर बिबान लाबावगोन? बेफोरबायदि जाथाय जानायफोरखौ सोर सामलायबावगोन जोंनि बे बर'नि गेजेराव? बुजि रोंब्लाबो बुजि रोङै जालांजोब्बाय। मा होनबावगोन? नोंथांमोना नायनानै बिजिरलायदो आरो मा सानदो। दाय आरो जाथायखौनो दायखौनो आरो दाय मावबाय थायो। भिडिअनि टपिकआनो जादों बांगाल हौवाजों बर' हिन्जावफोर लाइन मारिनाय आरो मोनसेया जादों थास गेलेनायनि। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा बुजिगोन। नोंथांमोना नायलांदो आरो गोदानब्ला नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालामनायखौ दाबाव आरो बेलाइकनखौबो दाबायना हो। बेखौनो आं नोंथांमोनसिम खनले बुंबाय थायो। मानो होनब्ला नोंथांमोना आंनिफ्राय गोदान भिडिअ मोननो थाखाय नोंथांमोना अरायबो नेना थागोन बायदि मोननो हानाय बायदि। बेखौनो आं बुङो। मा खालामबा मोजां जाबावगोन? बुजिस'नोनो हाला जोंनि बे बर' हारिखौ। मा खालामनो सानो नोंथांमोना बिजिरदो। एकदम नुबानो खर'फ्रा गुदुंसो जाजोब्बाय। नोंसोर जागा मोनाखै न? खालि बर' हिन्जावफ्रा इउसुम फैयो न? हा? जागा मोनाखै नोंसोरो? मा नाम नोंनिया मा नाम? उनजु सरगियारि। नोंनिया? सानसुमै। आरो? दिलुर। साबा। नै नहापारा गामियाव थास गेलेनायनि हिनजावफ्रा हौवाफोरखौ होसोदों, गेलेग्राफोरखौ मोनाखै। नै महिला आफादनि मानसिफ्रा होसोगासिनो नहापारा गामियाव थास गेलेग्राफोरखौ। मानो होसोदों बुंदो। बेखायनो महिलाजों ओंखारनानै दिनै थास नागिरनानै सावदों आरो जायनि न'खराव थास गेलेहोयो बे न'खरनि बिसिखौबो जायगा होनांगौ जों थासखौ मोननाय एकदम सिसुबारियाव हिनजावफ्रा थास गेलेग्रा हौवाफोरखौ होसोगासिनो दङ। थास गेलेग्रा हौवाफोरखौ मोनाखै। बेयाव थासखौल' मोनदोंमोन। नै सावबाय बिथांमोनहा। थास गेलेग्राफ्रा खारदों। बिसिनिया गुदामा मोननै मोनथाम दं। गय गुदामावबो दं। सोरनिबा न' बारियावबो गेलेयो बिसोरो। न'आवबो सोरबा हारसाफ्रा जायगा होयो। गय खुवारियावबो बिसि फिसाजों दावराव जाहैयो बिसोरो। फैसा थाखा लाबोनानै फिसानि एडमिसन ना लेखा फरायना थाखा बायनांगौ मिथियानो। फिसानि एडमिसन लानो